ए माथो सफैबायानो? औ सफैबाय। अरनाबो सफैबाय। हा माला सफैखो? दहायनो सफैनानै दुगैनानै गावनि रुमाव जिरायनानै दं। थांनायसाय बिब्दिब्ला अरनखौ लेंहरलायनायसाय आं माखासे खोथा सोंनि। र' बिदिब्लालाय। अरन, नोंखौ नेमथाय लिंहरदों, गावनि रुमाव जिरायनानै दं। अ आदै लिंहरदों? मानोबा लिंहरदोंमोन आदैया? अ नों थांनाय खामानिफ्रा माबोरै जाबोखो बेखौसो सोंनो लिंहरदों। खामानियाथ' जाजोब्बाय आदै, कन्ट्रेक्टआबो पास जाबाय 5 करोड़नि। गुड, भेरि गुड। आं नोंनिफ्राय बेखौनो मिजिंथिदोंमोन। आं दिनै थारैनो जोबोर गोजोनबाय। थारैनो बरादा खुलियोब्ला फारफ्रामनिफ्रायबो खुलियो होननाया नंमारगौसो। नों मोनथिबायना अरन, थिथागुरिनि निबारन दैमारि कन्ट्रेक्टरनि फिसालानि थाखाय जोंहानि आइनि राखौ रायथिफैनायखौ? नों दैथुनखौ सिनायो अरन? सिनाया आदै। गथ'आ MBA पास जाबाय। जोबोद मोजां गथ'। बिजों जोंहानि आइनि राया हाबा जामारोब्ला जोबोद गोजोनगोन आं। नों मा सानो अरन? आं मा बुंनो आदै, नोंसोर जेखौ मोजां नुयो बेनो आंनि थाखायबो मोजां। गासिबो खामानिफोरखौ नोंनो मावजोबनांगोन अरन। जागोन आदै, नोंसोरनि खुसियानो आंनिबो खुसि। आं नोंखौ माब्ला लोगो हमनो हाबावगोन फुंबिलि सना? आंनि गोसोआदि नोंखौ गोसोखांनानै बोदोर जायो। दैथुन आफा, दैथुन। मानो आफा? आं नोंनो फंसे मोजां खोथासो खोन्थानो फैदों। आं नोंनि थाखाय बिहामजो नायखाबाय आफा, क'क्राझाराव। मा? बिहामजो? औ, आं नोंनो देग्लाय हाबा होनो सानबाय फिसा। आरो बे गथ'आ नोंजों इनायनो समायसो गारथारगोन। आं बे हाबायाव राजि गैया आफा। मा? राजि गैया? नाथाय मानो? मानोना आं गुबुनखौसो मोजां मोनो आफा, आरो आं बिनिनो खोथाबो होखाबाय। मा बुंदों नों? आंनि मान सन्माना बहा थांनांगौ? आं बेफोर खोथाखौ जेबो मानिनो हाया आफा। नुबाय नोंसोरला मोजाङा नोंनि अननायावनो गासिबो गाज्रि जालांजोब्बाय। थां माबार बुजाहै, नङाब्ला बिग्राजिगोन मिथिखा। दैथुन आफा, नों मानो एसेबो बुजिनो नाजाया होमबा? आं दिनै मा खालामबावनो आयै? आं दि फुंबिलिनिसो रादाय खानानै फैबाय। आं नोंनि दाहाखौ बुजिबाय आफा। नोंथ' मिथिखागौ नोम्फानि सभाबखौ बेसेबांदि अख्रा।
मा खालामनो हायो आं दि जेरैबो लामा आन्दायबाय दुखु जानानै मुलाम्फा गैया फिसा बेफोर गासिबो खाफालनि रिफिनायसो हामबायसै फिसा हामबायसै दागाबसै दाउ जराया बहा बिरलांदों गावसिनि खुलियाव बिरलांदों मानो बिरलांदों बिसोर मानैजों जुलि जाबाय बेनिखायनो गावसिनि बासायाव ज' थाहैनो बिरलांदों दैथुन बिमा हा माब्लाथो थांनो जाखो हाबानि दिन थि खालामनो निरामोननाव समफोर रबिबाराव थांजागोन नामा दे बिदिब्लालाय बाजार दिनबो एसे खरस लांजाफागोन बियो हाब नोंसोर मा सानमाखो होनबा आफा आंथ' जानाय नङा होनदोंमोन ना मानो नों आंनि खर' मानो सानदों बिनिखायसो आं नोंखौ एफा बुरजा लेखा फोरोंदों आं गुबुननोसो खोथा आरे सेंग्रा समाव सोरहाथो मोजां मोननाय था नों बिब्दि होननानै गावनि लाइफखौ नस्थ' खालामनानै लानोसै नामा निरा बिफाया सासे खर'रपति मानसि आरो फिसाजोआबो सासेल' गासिबो सम्पतिया बेनि नामावनो थाजोबगोन नों बेखौ मानो साननो रोङाखै दैथुन फिसा नोंनि खाफाला गेवगोन नों बेखौ मानो सानाखै बाबा धोननि माइनावानो जोंनाव फैसिगोन आफा नों गनायदो आयै नोंबो मा खालामनो आफा बेफोर गासिबो बरादनि रिफिनाय नोंसोरो जेखौ मोजां नुयो बेखौनो मावदो आफा नुबायना दैथुन बिमा आं मिथिखाथारगौ आंनि गथ'आ माब्लाबाबो बिमा बिफानि खर' बारा होननानै फिसा नोंनिल' आरमा निरामोनहा रिजाल्ट लायनाया खामानि एफा गोबाव जाखोमबा मानो दाबो सफैदिया सफैगोन ना नोंहालाय मानो एसेबां अधर्ज जानांगौ ओरैनोब्लाबो अरना पास जाखागोन पास जागोनखौथ' आंबो मिथिगौ नाथाय मा पजिसन मोनखो एसेथ' टेलिफन हरजागौमोन ना बेलाय माथो सफैबायानो ना मम्मी पापा अरना BSc को फर्स्ट क्लास फर्स्ट पोजिशनावनो पास जाबाय हामथारबाय दे फिसा जोबोर गोजोननाय मोनथारबाय आं हामथारबाय दे हामथारबाय नों दिनै रोंबाय राबाय नोम्फायाबो जोंनिनो बिजनेस पार्टनारमोन आं दिनै नोंखौ जोंनिनो कम्पानिनि मेनेजिं डिरेक्टरनि बिबानखौ नोंनोनो गथायनाय जाबाय बेफोर गासिबो नोंसिनिनो अननाय आदै बिदिब्ला मोन्नैबो साक्सेस जानायनि थाखाय नैबे गोदैजों गोजोनखौ बरायनाय जाबाय मम्मी पापायाबो गोजोन्थों
हेल' सोर बुंदों? आंसो। औ आदै माबायदि मोनदों अरन खामानिखौ? जोबोद गोजोननाय मोनदों आदै, मानोना गावखौनो खामानिनि गेजेरजों गोजोन होनो हादों। बाराद्राय गोथौआव थाङोब्ला गब'नो हागौ अरन, आरो गब'योब्ला गगाबो मोननो हागौ। बेनिखायनो देहाखौबो एसे जोथोन लाखि, खामानियावल' नांथाबबाय थानो नाङा। आं नोजोर होगोन आदै। गुड। आदसा मोनसे खोथा ना अरन, गाबोन निरानि हाबानि बाराय जानो फैगोन, नों हायोबा फैथार। सरि आदै, गाबोनथ' कन्ट्रेक्टनि मिटिं दङ ना? आं बावनानैसो दंथारोमोन। बिदिब्ला नों हजोंनिखौ सामलायदो, आं ओजोंनिखौ सामलायनोसै। जागोन दे आदै। दोनसै बिब्दिब्ला। दे आदै। दे बिमा दे, रानना हर दे आलासिनो। नुबाय बियाय हिनजावफोरनि आखलखौ, बेदरखौ गावजों गावल' रानलायनानै लालायगासिनो दं। हाबा जाखांनायनि उनावथ' मा जागोनथाय। दे हर नायनो। हट गरनैसो हरबाव। गोथावआनोथ', बेखौथ' बिहामजो नेरानो संदों जानांगौ। औ जा बिलाइ जा, खहाबनायखौ जानांगौ। दहायनिफ्रायनो जाबाय, बेसेबां जाबावनो। जादो, गावनि जखाखौसो जागोन नङा दा। हामबाय जामायजो हामबाय। बायदि बाय, हाबानि खालारा मा दाननि 12 खालारानो जाथोंसै नङा होमबा बिमा? औ बारायाबो सुक्रुबार गोग्लैदों। हा जाया माथो, हाबाखौ हले आंनियावनो खालामनानै हरगोन आं। औ गावहाबो लोगो मेला दंथारो, न'आवनो खालामना हरसै। हाबाया नोंथांनावनो जा आंनावनो जा, नाथाय निरा हले आंनि बिहामजोखा, बियो जेरैखि जाया आंनाव सहैथारनांगौ। जागोन दे, हा नोंथाङा बेखौ मानो जिंगासिनांगौ? दे बिदिब्ला दे, समाबो बारा गोबाव नेनानै थाया, जों थांनायदिनि नामा नङा होमबा बिमा? औ दे बिदिनो जाथोंसै। दे बिदिब्लालाय जामायजो। खुलुमबाय। दे, गोजोन्थों दे। आमाय आमाय, निरा गाबनानै गावनि रुमाव थांबाय। मा? निराया गाबगासिनो दं? हा मानो गाबबाय बायखोसै? थौसाय थौसुबा? थौ। मा जाखो निराय? हा मा जाखो इखोना? मा जाखो? नोंसोर बेखौ मा खालामनो ओंखायो? नोंसोर आंनि जिउखौ बोरमा अमाफोर बायदि सानथारबाय नामा? जों नोंनि इयुननि गोजोनखौ हास्थायनानैसो बे हाबाखौ मावनाय जादों आइ। आंनि मा इयुनखौ हास्थायनाय जादों नोंसोर? जा बिमा बिफाया फिसानि गासिबो मोन्थायखौनो सेनानै लाजोब्बाय, बेयाव बबेहाय इयुननि गोजोनखौ हास्थायखो नोंसोर? आंहाबोथ' आंनि जिउखौ साननो हानाय माखासे मोन्थाय दंना। नों दैथुनजों मोजां रायजो मोनजागोन आइ। नंगौ आइ, दैथुना सासे मोजां गथ', नों बेजों आलो आलो रायजो मोनजागोन। नोंसोर आंनि जिउनि थांखिनि खिलिजेननाय बिथराइखौ ससेयावनो खेबस'बाय आफा। नोंसोर आंनाव खनसेब्लाबो सोंनांगौमोन ना, बिमा बिफानि बिबाना फिसाखौ बिलाइनो हाबानोथ' जोबाना। नाथाय दाथ' जोबथा रादायानो जाखाबायना आइ। जोंनि गासिबो मान सन्माना नोंनिनो आखायाव थाजोब्बाय आइ। आं आरो नोंखौ मा बुंबावनो, गासिबो आबहावाखौ नोंनो मिथिखाजोबो।
मा गांखौ खान मावगासिनो दं? बेले एसे हाग्रासो फुलाबायदोंमोन आं। हा सुखेवरनालाय गैया? गैयालै आदा, बियो दाबो अफिसनिफ्राय सौफैयाखै। फै आदा, न'आव एसे जिरायफैदो। समाथ' जाबायमोनलै, मानोदि दाबो सौफैदियाथाय? हा सुखेवरनि खबरालाय माबोरैथो दं? जोंहा अरन आदाया जानायनि लोंनायनि थिग गैला, खामानि सायाव खामानि, मा खामानि मावोथाय समानो गैला बेहा। आरो मा जाबावबाय, जोंहा मेन साहाब निरानि हाबानि थिग खालामनायनिफ्रायनो रावजोंबो रायज्लायबावलासो, माबा सिरि सिरि थाफैग्रासो जाबावबाय। नंगौना? फैगौआनो जोंना आदाया हनै। माथो सुखेसोलाय? हाउ डु इउ डु? फाइन। दे आदामोना रायज्लायदो, आं एसे खामानि मावहैनोसै। दे थ' सुखेसनो। जिरायदो सुखे। जागोन। हा सुखेया बेयाव थाफैनाय बेसेथो गोबाव जाखो? बारा गोबाव जायाखै, अफिसाव थांलाय फैलाय गोजान जानायखाय बेहाय थाफैथ'दां। आं मिथिबाय सुखे, नों बेयाव थाफैनाय जाहोनखौ। आं दहायसो निरामनाव थांनानै निरानि हाबानि खौरांखौ मोनबोदों। नों बिब्दिब्ला नोंनि गोसोनि मिजिंखौ फोरानथारबाय नङासै सुखे? आंनि मिजिङा आंनि थाखाय देरसिन नङा सुखे। राहाजों मोनजानाय आं सासे मावरिया गथ'खौ जाय मानसिया न'खराव जायगा होदों, अनदों, फिसा बायदि सानदों, आं बिसोरनि मिजिंखौ बोरै सिफायनो? हाया सुखे, हाया। आं बिदि खालामनो हाया। बे न'खराव अरायसम सुखुनि निजोरा बोहैथों, आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबो। आंनि गोरबोखौ एसेबां सायख'ना दोनथ'थाराब्ला आंहा बुंनांगौ बेवहाय जेबो गैया। नाथाय आंनि गोसोआ थिनो नों खेबसे निराखौ लोगो हम, समा दाबो बारलाङाखै। आं हानाय नङा सुखे, आरो नों बे खोथाखौ बेयाव दालाबोसै। जाबाय सुखे, जाबाय। हामबायसै। गथ'आनो मा जालांखोथाय, रावबो नायफैबाबो जाहरा। एबार हले आं मिथिला दे, जायनो नायफैयो बेनो ज्राब हरनोसै। बुंनाय, नोंनि गोसोआव मा सानदों? नोंसोर आंखौ मा खालामनो सानथारगाबा? बुंनाय, आं दैथुन लिरदों आफा। बियो आंजों मोजां मोनलायनानै जुलिनि रादाय खाखादों। दैथुन? बबेनि दैथुन बेलाय? सोर दैथुन? क'क्राझारनि आयै। तेजपुर कलेजाव MBA फरायनायाव बेखौ लोगो मोनदोंमोन।
नाथाय दाबो बेनि खौरांखौनो मोनाखै। बियो दासिमबो खबरखौनो लायाखैबा बावगारखाबाय बियो। नों दैथुनखौ साननानै समायखौ बारग'होनो नांला फिसा, गुबुनजों जुलि जाबाय। आं हानाय नङा आफा। आं बेनि अनगा गुबुनजों जुलि जानो हानाय नङा। गथ'आदि मा जाखोथाय रावनिबो खोथाखौनो खोनासंलिया। बाबु मुलुग फैब्ला एसे खबर लाहैथोंसै नामा? रावनिबो खोथा मानिथाराब्ला माथो खालामबावनो, थांथोंसै खनसे खबर लाहैनो। हामबायसै बिनानाव, जागाबसै जागाबसै। आं दैथुनखौ बावनो हानाय नङा आदा। आं दैथुनखौ बावनो हानाय नङा। नाथाय बियोदि जेबो खौरांखौनो दाबो हराखै, नों बेनि सायाव मा मिजिं दं बिनानाव? आंनि गोरबोआदि मानिया आदा। आरो बियो फैथारगोन आदा, बियो फैथारगोन, आंखौ लांफैथारगोन। हामबायसै बिनानाव, हामबायसै जागाबसै। गोसोखौ लोरबां दाखालाम। नोंहा जुदि फोथायनाय दंब्ला बेनि सायाव आं जेबो बुंला। आंनो दोनलांसै नोंखौ बिनानाव दैथुननिसिम। आदा। हामबाय बिनानाव, हामबाय। धैर्य हम, धैर्यआनो मानसिनि गिदिर दंमोन। हामबाय। जायगायाबो गोदान जाबाय, अबाव मोनो मानसिखौबा। अब्लाबो नागिरनांसिगोन। औ नागिरनोसै। गासिबो खामानिया जाजोब्बाय, होमब्लालाय गाबोन फैनानै बिला लांफैबानो जाबाय। May we come in? अ आदै फै फै। नाङा नाङा अरन, बियो नोंनिसो सियार। आच्छा नोंथां, आं दहाय बुंनाया अरन बसुमतारी। अरन, बेनो निरानि बिहाव जागोन ना? जागोन जागोन। निबारन दैमारि। आं नोंनि मुंखौ गोबां खोनाबाय रं, नाथाय दिनैसो लोगो मोननाय जाबाय। दा अरनानो गासैबो आंनि बिजनेसखौ सामलायगासिनो दं। बिनिखायनोथ' नोंथाङा टेनसन फ्रि। बिनि बिफानि सिमाङा दिनै जाफुंबाय। जाय मानसिया सान हर बै बिजनेसखौ जाफुंहोनो नाजाबोदोंमोन। सोर? मा मुंमोन बिनि बिफा? मिथिसार बसुमतारी। हा? अ, बै समनि एक नाम्बार कन्ट्रेक्टरा, जाय ट्रेन एक्सिडेन्टआव। औ, बिथाङानो आंनि जिउनि असे लोगोमोन। बिनिखायनो आं दिनै आंनि बे गासिबो इन्डास्ट्रिखौ अरननि मुङावनो लिरनानै होनो सानबाय। नाङा नाङा आदै, नों बे खामानिखौ मावनो नाङा। नाथाय मानो नांगौ आंनो बेफोर धोन सम्पथिखौ? नुबायना नोंथां बिनि सान्थौखौ? बेनो आंनि आंगोनि असे फिसा। अरन, नोंखौ आं इसोरनाव आरज गाबो, फैगौ जोनोमावबो आं नोंखौनो असे फिसाबो मोनगोन। आदै, गासिबो साननायानो गेलेंसो जासिगोन नामा? नङा नङा, फेलें जानो हाया। बे अरनानो आंनि धोननि बाख्रिनि लामानि सुबुं। बिनिखायनो
जाय धोननि थाखाय आं बिनि फिसाजोखौ बिहामजो लायनो नागिरदों। सोर? आं ख्रां ब्रह्म बुंगासिनो दङ। ख्रां ब्रह्म? आंहा नोंजों फंसे गोनां बाथ्रा दं। अ बेफोरबायदि बाथ्राया फनाव रायलायजाया नङा होनबा? बहाथो लोगो हमनो? बे अभारब्रिजनि खाथियाव थानाय आंनि सेक्रेट गुदामाव आंखौ लोगो हमफै थिग बेलासिनि 5 बाजियाव मिथिबाय? जागोन दे ख्रां भाई। नोंथां नोंथाङा बे मानसिखौ नुदों नामा? आंथ' बे मानसिखौ सिनाय मोनाखै। नोंथाङा अननानै गुबुनाव नागिरनो नांगोन। दे बिदिब्लालाय फैदो बिनानाव। खामानिया मा? खामानियाथ' जोबोद गिदिरमोन। नैबे ख्रांख्राङा खामानिनि अजनखौ रांजोंसो सुयो मिथिबाय? रांनि थाखाय जेबो जिंगा दासि ख्रांबाय। बुं बेनि खामानि मा? नैबेनो बिखौ बिनि देहानिफ्राय जिउखौ बारहोनो। बे खामानिया ख्रांख्रांनि थाखाय आसुर गावगासेनिल'। नाथाय आंनो फुरा 2 लाख नांगोन मिथिबाय? नाथाय बांद्राय नामा ख्रांबाय? 1 लाख लादो। Shut up! बेखौ नों नानि बाजार सानदों नामा? जागोन ख्रांबाय। नाथाय बेनि थाखाय आंनो फुरा 1 लाख एडभान्स हिसाबै नांग्रोगोन मिथिबाय? न' नैबाव फुरा 1 लाख रां दं। नाथाय खामानिया मोनसे मासिम मिथिनो मोननाय नङा। नोंथाङा बेनि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया। नों खालि गन्थङाव थाव गुबै फुननानै सिरि उन्दुहैब्लाय थाबानो जाबाय मिथिबाय? आंनि ओरैबो राहा गोमानांनाय लोगो गेजेरनि बैथा गैयै दिङा बायदिसो जानांबाय लोगो। गासिबो मिजिङानो दैबानानि फेंफोना बायदि दान्दिसेनो बुखारलांजोब्बाय। हामबायसै लोगो, गोसोखौ हमथादो। नोंल' इसोरनि सायाव फोथायनाय लाखि। फोथाया नोंनि बे इसोरखौ। जा इसोरखौ सुबुङा खुगायाव दै गरदसे लायालासिनो फुंनिफ्राय मोनाजासिम गाबज्रियो सिबियो खुलुमो, बे इसोरा दिनै सोरनो मा होदों? दुखु दाहा थरथिंसे मोदैनि अनगायै। बिदि होननानै दुखु खालामबाय थाब्लाथ' जानाय नङा। दाबो समा बाराखै लोगो, नों अरननो। आं बबे लामाजों आगान सुरबावनो लोगो? फारसेथिं आइ आफानि मान सनमान, फारसेथिं आंनि गोसोनि मोजां मोननाय। आंनि बारबोनाय फागनाव सिमरि जानाय गांसे गोरान बिलाइ बायदिसो जानांबाय लोगो। अब्लाबो नों बबेबा मोनसे एंगारनांगोन लोगो। नों नोंनि
साननायखौ जाफुंहोनोब्ला मोनसेखौ एंगारथारनांगोन। लोगो आं मा खालामबावनो लोगो? अरन मा जाखो मीरा? आं नोंनो गोरबोनि बाथ्राखौ बबेनिफ्राय बुजिजेनो? दैबानानि गुथाला होथेनानै दोननाय गोरबोखौ दिनै गासिबो गिसि गालांहोजोब्बाय। नों बेफोरखौ मा बुंदों मीरा? नों बे हाबायाव? आं बे हाबाखौ बोरै गनायनो, जाय हाबायाव मोननै गोरबोनि गोरोबथाय गैया। बे हाबायाव जुलिनि देंखोआ ओंथि गैया अरन। नों बिब्दि दाबुं मीरा, नङाबा जों आदैमादैखौ मोननाय नङा। खोनासंबावनो आंनि गोरबो सिंनि हरफिनहरनायखौ। आंनि बिमा बिफायाबो जुलि फेलें जाबाय। फिसानि सुखु गोजोना बबेयाव? हामबायसै मीरा, आं नों दाहाखौ हमनो हाबाय। नोंबो दाबो जेबो हमनानै हायाखै अरन। जाय गोरबो सिं थरथिंसे मोदै गथ'नो बोहैनो लांजोब्बाय। मिजिंथिनाय गासिबो सुखु गोजोना माला हाबानि सायाबासो जानानै थाजोब्बाय। आं जेरैबो लामा गोमाबाय अरन, आं जेरैबो लामा गोमाबाय। नोंनि गोरबोआ मा थिनो नों बेखौनो मावदो मीरा, आं आरो मा बुंबावनो। आंनि गोसो गोरबोआव नोंखौनो हास्थायो अरन, नोंखौनो हास्थायो। I love you अरन, I love you. गैया माथो बिनानाव, रावबो खिथारोङा माथो। मा जाबावनांगौ? आं जेरैबो दाहाखौनो मोनासै आदा। थांफिननायानो गाहाम जासिगोन नामा? थोद जाम्बि, धैर्य हम। दानो बाबाय नामा? आब' नै गाइखेरा लोंदो। आंनि बुलबुलि लांफिनदो। बिदि जाया लोंना थायोब्ला देहाया मा जानांगौ आब'? गोसोआनो थिग नङाब्ला देहाखौ मानोथो नांबावगौ बुलबुलि? आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हालिया आब'। नों अरन आदानि सिगाङाव मानो बुंनानै लानो हादिया? आं बोरै बुंनानै लानो हानो बुलबुलि? आइ आफाया बे गासिबो लामाखौनो होथेनानै दोनखाबाय। आंनो आरो बे जिउआव सुखु गोजोनखौ नांलिया। बेसेबांनि सिमां दंमोन आंहा, दान्दिसेयावनो बुखारलांजोब्बाय। मोजां गसंनाया बिदिनो गसंबाय था। आइयाव मोजां था होननाया। दाबो जाया नामा? हाथारला आङो।
दानिया नायफैदो निरा Waiter, double coffee, ya? Apa Sister, ini bagus naik nama. Beto, Tortingse. Ma? Tortingse neng siapa? Dia angni bilik ni rajang. Hego magdan ni jenis tu apa jaskan. Ma? Ma mungkin ni. Dia sebelah sana. Mata ke? Hah? Dia mau dia ke? Ma apa sama dengan mama nasa? Tortingse. Ibu yang ni, binanau fungbilikau. मोजां मोननायनि फाखनाव खोख्लैनानै जुलिनि रादाय खानानै बियो बावै स्टाफ मावफैदों नों दा गाबसै फुंबिलि आं नोंनो गासिबो राहाखौ दिन्थिनानै होगोन थौदो आंजों लोगोसे
जिउआव आं गथ'खौ गोजोननायानो गैया बे जिउखौ मानो फोलावनांगौ आङो बिदि नङा लोगो नोंनि सुखु गोजोनखौ रावबो सोनानै लांनो हाया नों मोखां फिदिंनानै नाहरजाय नोंनि खाथियाव सोर दं नंगौ निरा आं नोंजों हाबा जानायनि सिमाङावबो सानफेराखै मानोना आंहा नैबे फुंबिलिनिसो मोजां मोनलायखायो नीरा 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 आइ नीरा बेफोर गासिबो आफानिसो सोलिदों मा नंगौ आदै बे खालि नोंनि सम्पतिनि सायावल' बे हाबाखौ खालामनो नागिरदों मा नाथाय आइ नीरानि जिउआ नों गाज्रि जामोनाखा मानोना लोगो निराया आदा रनखौ जोबोर मोजां मोनो अरनाबो निराखौ जोबोर मोजां मोनो नाथाय नोंसिनि अननाय आरो मान सन्मानखौ गोरबोआव बोजबना लाना दं नीरा नों बे बाथ्राखौ मानो आंनो फोरमायाखै आं थिननोबो हेंथा होगौमोन आरो नों बे हाबाखौ गारनानै सोरगोआव थांनो नागिरदोंमोन बे हाबाखौ गारनानै सोरगोआव थांनो नागिरदों आं नोंनि गोरोन्थि मावलांबाय आं नोंनि गोरोन्थि मावलांबाय आंखौ निमाहा होदो पापा आंखौ निमाहा होदो नों गोरोन्थि मावाखै आइ नों गोरोन्थि मावाखै हामबायसै नीरा दागाबसै हामबायसै आदै हामबायसै जों दा अरनखौसो हेल' आं इन्सपेक्टर निजोम ब्रह्म बुंदों नोंथांनि कम्पानिनि मेनेजिं डाइरेक्टर अरन बसुमतारीखौ सोरबा दुथाङा लामायाव बुनानै गालांबाय मा दा बिथाङा हस्पिटालावनो दङ हस्पिटालाव दङ औ R&B हस्पिटालाव नोंथाङा गोख्रैनो फैदो जागोन दे जों गोख्रैनो थांगासिनो दङ पापा अरना मा जादों पापा अरनखौ सोरबा दुथांफ्रा जखम खालामदोंनो जों दानो हस्पिटालाव थांनांसिगोन थौदो बिमा अरन अरन हामबायसै लोगो इसोर दङ अरनाव जेबो जानाय नङा हामबायसै लोगो दागाबसै जाला खुट्टा बेनोलायनो मानसि बुथारनाया आसुगुर बसिनि खामानि थांबाय मानसिखौ नों खबथानो हाया मा मोसा बुथारनो दानिया नायदो आंनि खेलखौ मिस्टार लर्ड गुन्डा न' बे 2 लाख रां लाबोदों एबाराव सानैजों खामानिखौ मावनांगौ बबे हस्पिटालाव दं होनदों R&B सिभिल हस्पिटालाव दं खोमा हरनाय रन नों जेरैखि जाया बारग'आ मानोना नोंनि जिउआ जोबनोसै आं
खर'नि मालिक जागोन पेसेन्टनि थाखाय ब्लाडनि जोबोर गोनांथार जादों डक्टर आंनो होगोन ब्लाडखौ आंनियानो मिलायखायो अ नंगौ नामा फैदो बिदिब्ला डक्टर माबोरै दं पेसेन्टआ थिग समावनो ब्लाडखौ मोननाय जाबाय दा पेसेन्टआ दसे उनावनो हम सफैसिगोन थेंक इउ डक्टर बिथांमोना बेमारखौ नायनो हासिगोन सफैबाय थेंक इउ सिस्टार अरन आदै आदै अरन फिसा नों मानो एसेबां मानि गोरबोआव दुखु लानानै दं आङो गासैबो मोनथिजोब्बाय अरन नोंसोर सानैया जे एसेबां मानि मोजां मोनलायो आंहा बावहाय जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया नाथाय आदै बेयाव जेबो साननांगौ गैया अरन मानोना आंनि जिउनि लोगोआ नैबे फुंबिलि अन्नानै नोंथांमोना एसे बायह्रायाव थांथ'सिगोन नामा बेफोरनि अनगायै जोंहालाय सिस्टार माबायदि बियो आंनि जागोना अ बिदिसो आदै थादों नों खाथियाव थायोब्ला बेफोर सानाया जेबो नङा मेरा दैथुन आं दिनै नोंनो आंनि नायल' जाल' बिनानाव सासेल'खौ गथायनानै होलांनोसै नोंल' मोजाङै मोजां आंनि बे बिनानावजों रायजोखौ जादो आदा दागाबसै बिनानाव गाबनो नाङा हामबायसै हामबाय थादो बिनानाव थादो दैथुन रायजोखौ मोजाङै मोजां जादो हामबायसै आदै थादो आदै आरो मादै थादो दे थादो
अरनाव बहा दं आरो सोर अरनलाय बै गिदिर बुसुमारि थांनाय फिसा नोंथाङा जेरैखि बे मानसिखौ रं ट्रिटमेन्ट खालामनानै फोथैनो आंथ' मानसिनि जिउ लाग्रा नङा जिउ फोदांग्रासो बेसेबां वार्ड नम्बर दं बेलाय वार्ड नम्बर 6 खबरदार बे बाथ्राखौ मानसिनि खोमा बाथ्लायहोयोब्ला नोंनि जिउआ याद हेलो इन्सपेक्टर स्पिकिं इन्सपेक्टर बुंदोंना गोख्रैनो जोंनि बे R&D सिभिल हस्पिटालाव फैनांगौ नै दानिसो सानै मानसि फैदोंमोन मोखाङाव मास्क गाननानै हा आरो बिसोर हाथियारबो लानानै फैदोंमोन मा बिसोरनि आखायाव हाथियार दं आदसा जों बिदिबा थांगासिनो दङ पुलिसनि नोजोराव साबेसेखौ नोङो हाद्रि सारनो निबारन दैमारि आफा नों निबारन नों औ आं निबारन दैमारि धोननि हाबिला आफा नों आंखौ आफा दाहोनदैथुन आं सासे समाजनि गाज्रि मानसि मिथिबाय जायनि थाखाय आं अरानखौ हामबायसै निबारन नोंखौ आयेना गाहामखौनो बिजिरगोन थारैनो आंनि खर'आव माखासे गाज्रि गुन जेराव दङ नों आंखौ निमाहा होदो फिसा नीरा आई नीरा आई tutup juga tuh नीरा आई sana नीरा नीरा आई नों जिउआव गोबां खस्थ' मोनबाय नोंनि सुखु गोजोनखौ आं दिनै